बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे दिनै कार्बि आंलं जिल्लायावबो गोदानै दाफुंदों कार्बि आंलं जिल्ला बर' सावथुन मुलुग दिनै मिरु बिसानि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव कार्बि आंलं जिल्ला बर' सावथुन मुलुगनि बिबानगिरिफ्रा समायखिरा लानाय जायो। कार्बि आंलं जिल्लानि माखासे मेलेमजिबि आरो मिरु बिसानि माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव गोदान आफादाव बिबान मोननाय बिबानगिरिफ्रा समायखिराखौ लायो। मिथिनाय बादिब्ला कार्बि आंलं जिल्ला बर' सावथुन मुलुगाव जोंसार बसुमतारीखौ आफादगिरि आरो देवाराम बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि महरै बिबान होनाय जायो। मिरु बिसानि दैदेनगिरिया समायखिरा लानाय हाबाफारिनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव आफादखौ मोजाङै सामलायलांनो खावलायो। हाबाफारिनि सोमोन्दैहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। गिबियावनो आं नोंथांमोननि बे पर्टेल चेनेलखौ आङो साबायखर बावहरग्रोबाय। दिनै कार्बि आंलं जिल्ला बिसा बेखौ दानाय जाबाय बिबानगिरि बिथांमोनखौ बिबान होनानै। बिबानगिरि होननानै बुङोब्ला आफादगिरि नेहाथारि हिसाबै बिथांमोनखौ मख'नांगोन। आफादगिरियाव जोंसार बसुमतारी बिथांखौ होनाय जाबाय आरो लोगोसे नेहाथारियावहाय देवाराम बसुमतारी बिथांमोनखौ होनाय जाबाय। बिथांमोनजोंनो लोगोसे बोसोनगिरिया लोगोसे गासैबो बिबाननि बिबानगिरि बिथांमोनखौहाय जों दानानै होनाय जादों। बेनि थांखिया बेनो जे जोङो थांनाय 2014 मायथाइनिफ्राय बिसाखौ जोनोम होनानै दिनैसिम जों मा मावनो हायाखै बेखौ जोङो बुंनो नागिराखै। नाथाय बिसानि गेजेरजों जोंनि सावथुन मुलुगावहाय जेसेबांखिनि खामानि मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ जोङो फारि फारियै जेसेबां हायो जों मावलांनो थाखाय जुजिदों। माखासे समस्या दङ जोंहा बे सावथुन मुलुगखौ जोङो बिश्व दरबाराव नङाबा जोंनि माहारियारि हिसाबै हारिमुखौ जोङो बिश्वनि दरबारावहाय लांनो थाखाय माखासे बिबान थानाय हिसाबै जुदियोब्ला जोंजों माखासे एलाइड अर्गेनाइजेसनफोर दंफायो आरो बिथांमोननि बोसोन आरो बिथांमोननि नोजोरजोंनो जोंनि बे आफादाबो दिनै थांनानै दङ। दिनैबो नैबे आफाद दानाय हाबाफारियावहाय जिल्लानि साहित्य सभानि बिबानगिरि बिथांमोना फैदोंमोन। दुलाराय बर' हारिमु आफादनि जिल्लानि आरो आनसलिकनि बिबानगिरि बिथांमोनाबो दंफैयोमोन। आबोबनि बिबानगिरि बिथांमोनाबो दंफैयोमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो दंफैयोमोन आरो लोगोआव आबादारि आफाद बिथांमोनाबो दंफैयोमोन। दा फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। गमामायैनो जे कार्बि आंलं जिल्लानिफ्राय हारिमुखौ सिबिनाय आरो लोगोसे दायो उथिफुनाय जायफोर महरगिरि आरो लोगोसे जाय हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि गोदान जोलैफोर बिथांमोना जेरैबायदि मावनो थाखाय आवगायबोदों स्कपखौ होनो हायाखैमोनब्लाबो दायो जे बिथांमोना गाव गावनो बुजिनानै नैबे आफादखौ बरायनानै लादों बे दुगाथावना बाथ्रा। दा बेखायनो आं आसा फारिथिनाय थाबाय दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों इयुनफ्रावहाय जेसेबांखिनि जोंनि समस्याफोर थागोन बा मावनो गोनां खामानिफोर थागोन बे बिसानि गेजेरजोंनो महरगिरि आफाद हिसाबै बेवहाय जेसेबांखिनि खामानि थागोन बेफोर खामानिखौ फारि फारि जों खामानि मावफुंलांनो हागोन आरो फेरलेबसे जों हारिमुखौ फेहेरनायनि बेलायावहाय जों मावफुंनो हागोन एबा मदद होनो हागोन होननानै आङो बसाथिनाय थाबाय आरो। मख'नो गोनां बाथ्राया बेनो दुगाथाव बाथ्रा। गोदोनिफ्रायनो बे कार्बि आंलं जिल्लायावहाय हारिमुनि बिथिङाव खामानि मावनायनि बेलायावहाय रावबो गेजेर जानानै थाखायाखै। मख'नो गोनां दायो जोंनि बिसानिनो बोसोनगिरि बादिबो जायो आरो लोगोसे जुरि बर्डनि मेम्बार जोंनि मदाराम बसुमतारी आदा बिथांमोननि दैदेननायजों लोगोसे आरो श्रीराम महिलारि बिथांमोननि अनसायनायजों आरो लोगोसे बे साहित्य सभायाव दायो बिबान लानानै खामानि मावबाय। माखासे बेबायदि हारिमुआव खामानि मावनो हानाय गोदोनि रोंगौथि थाखानाय सिनियर हारिमुखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरि बिबानगिरि निस्सय बे कार्बि आंलं जिल्लायावहाय दंखायो। बिथांमोना गोबां सावथुनबो दिहुनदों। मख'नो गोनां माला दैमारि दिनै बिथांनि अबस्थाया ओरैबायदि अबस्थायाव जाबाय बिथांखौ जों मोजां अबस्थायावसो दोननांगौ आरो बिथाङा दिनैनि तारिखावहाय सावथुन मुलुगाव जोंनो जिहेतु माहारिनो अबदान होनाय हिसाबै बिथाङा दिनै मान मर्यादा मोननो नांगौमोन। स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बा जोंनि बिटिसि बा जायखिजाया काउन्सिलनिफ्राय बिथांमोना पेन्सन हिसाबै माबा मोनसे साहाय्य मोननो नांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै मोननो हायाखै। दा बेफोरनि थाखायनो जों माखासे नोजोरखौ बोनानै जोंनि बिसाया खामानि मावनो नागिरदों। जोंबो हाजोबाखै, मावनो गोनां खामानि दं। दिनै टिभि सेन्टारबो रेडिअ सेन्टारबो जोंहा साफिसियेन्ट बेबादि गैया बर' बिजोंनि थाखाय आरो लोगोसे फिल्म हलबो सिनेमा हल सावथुनखौ दिहुनखांनायनि उनावहाय बेखौ नायफुंनो थाखायनो दिन्थिफुंनो थाखायनो जोंहा बेबायदि प्लेटफर्म गैया।
दा बेफोरखौबो जोङो बुंबोबाय थानाय जादों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौबो जों बुंबाय बिथांमोना दिनै माने नैबे बोसोरावहाय एसियर होदों 2023 मायथाइयावहाय निश्चय जोंनो फिल्म हल मिनि माने सिनेमा हल लुफुंनानै होगोन होननानै बुंदों बे खोथा होनाय बाथ्राफ्रा जुदि मोगथाङाव जाफुङोब्ला निश्चय जोंनि सावथुन दिहुनग्रा प्रडिउसारनिफ्राय लानानै मोनसे सावथुनावहाय जेसेबांखिनि बाहागो लायो जाय माने महरगिरिफोर बिथांमोना निश्चय हेल्प मोनगोन होननानै आं गसायथिनाय जादों आरो लोगोसे नैबे गोदानै जिहेतु BKWSAनि बिबानगिरि चिफ डेपुटि चिफ गासैखौबो जोङो बुंबोबाय थानाय जादों जे नोंथांमोनाबो जि एसे हायो महरगिरिफोरखौबो हारिमुनि बेलायावहाय जायफ्रा खामानि मावदों बिथांमोनखौ एसे मदद होनो हानायाव नोंथांमोनाबो एसे मददखौ होनानै खावलायनाय जादों आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।